आगोल माने दाथ' इएम दानि आथिखालनि इएम राकेश ब्रह्म बिथाङा जोंनि बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सार बारग' माने बिटिसिनि चिफ बिथाङा निन्दाजों लोगोसे माने बुंनो थाङोब्ला सोंखारिदों जाय बाथ्राया अरजाथाव नङा बुंजाथाव नङा सानजाथाव नङा बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों बिथाङा बुंदों माने बेदर जाग्रा माने बेदर गेसाव जाग्रा होननानै बुंदों सोरबा मानसिया बेदर गेसाव जायो नामा बेदर गेसाव जायोब्ला थानोबो हागौ हारि बेबादि बेदर गेसाव जाग्रा जोंथ' खोनानायाव बै माने भुटानिसफोरासो माने बेदर गेसाव जायो बबेबा हादोरनि मानसिफ्राबो जानोबो हागौ जोंनि नैबे भारत हादराव थानाय बा जोंनि जायगायाव थानाय बेबादि मानसिया बेबादि बेदर गेसाव जाया बेदर गेसावजों रुजुदों माने मा गाव बेसेबां गेसाव नंगौना नङा गावखौसो रुजुनानै लानाय बादि जादों गावसो बेदर गेसाव जेबो गैया इउपिपिएलआव मैयासो फैदों बेयो गोदोआवथ' बिपिएफनिफ्रायनो मा होनना बुंगोन जानाय सोलिनाय बिपिएफनिफ्रायनो बिथाङा कन्ट्रेक्टर जानाय बिपिएफनिफ्रायनो बिथाङा थाखा फैसा मोननानै न' बां लुनोबो हागौ गाव इलेक्सन गेलेनो हालायलायनायसिम जाहैबाय गासैबो बिथांनि जेसेबांखिनि दं दा बेहा बुंनो हानाय केपासिटि बे बुंनो हानाय केपासिटिया बिपिएफनिफ्रायनो मोनजोबखानाय दा बेखायनो बे जाम्बा सियान बे माने राकेश ब्रह्मनि खोथाखौ जों रायज्लायबाय थानो मालाबा बायो आंथ' मालाबाबो फंसेबो बुंफेरामोन आं बिनि बाथ्राखौ आरो कम्पानिनो फानदों होनना बुंदों सोरबा माने पलिटिकेल पार्टिया कम्पेनि जायो नामा आरो बे माने पार्टि खालामोब्ला कम्पेनिजों मायाबा सोमोन्दो थायो नामा हारसिंनो इन्डिपेन्डेन्ट बिथांमोननि बे इउपिपिएलआबो गाव हारसिङैनो इन्डिपेन्डेन्ट सोरबा कम्पेनिजों रिलेसन थाया मा पिकेबि बिलाय प्रहलाद माने कास्टम बिक्रम दैमारि बिपिएफआव बिथांमोनाल'सो माने लिडार नामा बिथांमोनखौ बारासो पाब्लिसिटि खालामनाय जादों माथो बिथांमोना साफा साफा विंस दैदेनगिरि बिथांमोननोबो एफा एफा दायित्व होनाय जादों दायित्व होनायखाय बिथांमोना खामानि मावदों खामानियालाय मा खामानि मावदोंलाय रायजो राजानि मोजांनि खामानिनि थाखायसो मावदों बिथांमोना बुंनानै होयो माखासे इउपिपिएल दोलोआ बा आथिखालाव जायफ्रा सरकार सालायबाय थादों बिथांमोनावहाय गेना गोरोन्थि जालांनाय माखासे बाथ्राफोरखौहाय बिथांमोना फोरमायनानै गेना गोरोन्थिखौ फोरमायनानै होनायाव इउपिपिएल दोलोआ सरकार सालायदोंब्ला सरकार सालायग्रा दैदेनगिरि बिबानगिरिफ्रा मोजां जुदि सामलायनानै मोजां सरकार सालायोब्ला मोजां खामानि जागोन मोजां खामानि जाहोनो थाखाय मोजां बाथ्रा बुंनायखौ मानो गाज्रि बुंनांगौ इउपिपिएल सरकारा गिनाय दं नामा बिथांमोननि सायाव जिहेतु सिंनि जि जाफ्लनाय बायदिसिनाफोरखौ बेरखांहोगोन थारैनो गिनाय दङ बेखायनो बिसोरो बे माने थाखि होनानै दोननो थाखाय जुजिबाय थायो सोरबा मोजां बाथ्रा बुङो बेखौ नेगेटिभ माबायाव एटिटिउडआव लायो जे मोजां बाथ्राखौ जों मोजां होननानैसो बुंनांगौ जोंफोरथ' बुंखाबायनो थायो मोजां खामानिखौ जों इउपिपिएलनि खामानिखौबो जों मोजां होननानै बुंदों जाय खामानिया मोजां बिजेपिनि खामानिया बेखौबो जों मोजां होननानै बुंदों नाथाय गाज्रिखौथ' गाज्रि होननानै बुंखानो नांगोन ना जेराव बिटिआर एकर्ड जानानै बे एकर्डनि सिङावहाय मा खामानि मावनांगौ बिबान दंमोन दिनै बिथांमोना आयेन बानायनांगोन गिबियाव फार्स्ट अफ अल एनडिबिनि समस्या जोबनांगौमोन जायखिजाया हारिनि जेसेबांखिनि मोजां खामानिफोर बेफोर जानांगौमोन स्कुल प्रभिन्सियेलाइजफोर जानांगौमोन गामि दानख'नाय सुस'नायफ्रा जानांगौमोन आरो बिनिफ्राय जिहेतु बिटिआरआ मोनसे एकर्डआव माखासे दफा थानायजों लोगोसे बेयाव बे बिटिसिखौ जेरैबायदि खालामदोंमोन आयेन खालामनाय समावहाय 40टा समस्ति खालामनानै इलेक्सन गेलेनायनि मोनसे पजिसनखौ खालामना होनाय नैबे बिटिआरआबो एकर्ड जादोंमोनब्ला बिटिआरखौबो जुदि बेसेबां समस्ति खालामनो हायो बेसेबां गामि थिसननो हायो बेसेबां एरिया लानो हायो डेमार्केसन खालामखांनायनि उनाव समस्ति थिक बिभाजन खालामखांनायनि उनाव बिटिआरनि इलेक्सनखौ खालामनो हानांगौमोन दाथ' बिटिसिनिसो इलेक्सन थांनायावबो बिटिसिनि इलेक्सन आरो फैगोनावबो बिटिसिनि इलेक्सन होमब्लालाय जोंलाय बे बिटिआरनि इलेक्सना बोरै बुङो दा बेनि थाखायनो जों बुंबाय थायो बिटिआरखौ इमप्लिमेन्ट खालाम जा बुंनांगौ बाथ्रा गैया कमिसन दानानै होबाय दिनै गामि दानख'नाय सुस'नाय खामानिखौ माव आबुङै माव बेनिफ्राय समस्ति जिथु खालामगोन 60टा समस्ति जागोन होननानै बुंदों खालाम बेजोंनो जोङो इलेक्सन गेलेनो मोननोसो नांगौमोन दायो रन्जन दैमारिया गगोन होननानै बुङो बिथांमोननि केस बिथांमोननि समस्याफ्रा समाधान जासिगोन होननानै बुङो समाधान खालाम जानोसो नांगौ दा मोजां खामानि जायोब्ला जोङो बिपिएफआबो इउपिपिएलखौनो जों सापर्ट खालामगोन दरखार जायोबा इउपिपिएलआनो थाथों मोजां रोखोमै माने सालायनो हाथों खिन्थु मोजां खामानि मावाब्ला जों बुंनांगोन इउपिपिएलनि खामानि मावनाया मोजां जायाखै
दिनै जा खोथा बुंदोंमोन बिथांमोना जा प्रतिश्रुति होदोंमोन बिथांमोना न'खरसे साख्रि होगोन सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो फैसा होगोन नांगौ बादि जायफ्रा खस्थ' जानायमोन बै समावहाय सोमावसारनाय समाव सोरबा माने शहीद जाबाय सोरबा बुजाबाय बुख्रुबजाबाय जिनाहारि खालामजाबाय बिथांमोननो अनसुंथाइ होगोन होननानै बुंदोंमोन मोनसेबो खामानि जायाखिसै मोनसेबो माने जेबो माने नैबे माबायावहाय बिटिआरनि मुङाव जेबो इमप्लिमेन्टेसन जायाखै हामग्रि इमप्लिमेन्टेसन बयबो लैहोर लैहोर इउपिपिएलआवनो जुगदान जागोन इउपिपिएल सरकारानो थाबाय थागोन दिनै मानो हाग्रामाखौ नायगिरदों मानो बिपिएफखौ नायगिरदों थांनाय गोलाव समाव बिपिएफआ मा मावदोंमोन बिनि फिथाइ आरो बिनि रिजाल्टआ दिनैसिमबो जों माने बयबो बुंनायखौ खोनायो बयबो मेगनजों नुनाय खोनायो दिनै प्रेक्टिकेलि मोनब्रै जिल्लाखौ जों खालामबाय मोनजि माने माबाखौ बानायबाय महकुमाखौ बानायबाय इनफ्रास्ट्राक्चार जेसेबांखिनि शिक्षा अनुष्ठान बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय लानानै CIT जाबाय बड'लेण्ड इउनिभारसिटियाबो फुल प्लेजेड 12B जाबाय CITआबो डिम्ड इउनिभारसिटि जाबाय बेनिफ्राय मेडिकेल कलेज फैबाय नार्सिं कलेज फैबाय केन्सार इन्स्टिट्यूट जाबाय ओमफ्राय साब डिभिजन लेभेलाव डिस्ट्रिक्ट लेभेलाव इन्जिनियारिं कलेज बा पलिटेकनिक इस्टाब्लिश खालामनाया मोनफा मोनफा जाबाय आरो जाबावनो गोनां दंबावो जायफ्रा जाबावनो गोनां बेफोर जागोन लासै लासैहै जागोन आरो दा गोदानै डिस्ट्रिक्ट लाबोनो हाबाय बिदि मोजां बाथ्रा तामुलपुर डिस्ट्रिक्ट जाबाय बेयावबो मेडिकेल जाबाय मोजां बाथ्रा खालाम बेबादिनो बिथांनि बे माने NITखौ मानो हायाखिसै NITआ मानो जायाखिसै स्पर्ट्स इउनिभारसिटिया मानो जायाखिसै ट्राइबेल इउनिभारसिटिया मानो जायाखिसै आरो बायदिसिना जेसेबांखिनि जानो गोनां इन्स्टिटिउसनफोर बेफोर मानो जायाखै दफायावथ' दङ गासैबो भेन्सार स्कुलफ्रा जाजोबगोन गासैबो हाई स्कुल एमइ स्कुल माने भेन्सारफ्रा जाजोबगोन कलेज जागोन कलेजआथ' थांनाय बोसोराव बेबादिनो खाना खुना जाजोब्बाय 10टा कलेजआ जाबाय होननानै 10टा कलेजनि खुनु रेकमेन्डेसन गैया स्टेट लेभेलनिफ्राय खुनु बेबादि कलेज जाबाय होननानै फोरमानानो गैया दिनैसिम जायफ्रा माने कलेज जाबाय होननानै एपइन्टमेन्ट लाबाय जायफोर कर्मचारि माने प्रफेसार हिसाबै सोलिनाय सोरबा नन टिचिं स्टाफ जानानै सोलिनाय दिनैसिम थाइसे फैसा मोनाखै अब्ला बिटिआरनि बबेयाव माने दफाया साक्सेस जादों बबेयावहाय बबे खामानिया मोनफुंदों जाफुंदों जुदि बिटिआरनि खामानिया जानाय मोनबा जों बुंनो हागौमोन दे जादों दे मोनफा मोनफा जालांबाय थादों नैबेलाय जायाखै होनबा बेलाय जायाखै होनबा बेखौ मोनाखै होनबा जों बेबादि जों फोरमान होनो हागौ फोरमान होनो हानाय दिन्थिनो हानाय बबेबा मोनसेलाबो दिनै हाग्रामाया बानायनाय बिपिएफआ बानायनाय सारा भारतआव बुंनो थाङोबा सारा भारतआव जों जेराव माने जिरायथ'नानै थाहैनानै बायदिसिना खामानिफोरखौ मावनो हायो दिल्ली बायदि जायगायाव जों मोननै जायगायाव माने गेस्ट हाउस बानायबाय सिलिगुरि माने गेस्ट हाउस लोगोसे बे माने केलकातानि गेस्ट हाउस मथा मथि वेस्ट बेंगलाव जोङो मोननै गेस्ट हाउस बानायबाय गुवाहाटीयाव मोननै गेस्ट हाउस बानायबाय ओमफ्राय जायगा जायगा साब डिभिजनानो जा जायगा जायगा डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टारावनो जा गासैयावबो जोङो गेस्ट हाउस बानायबाय प्रमद बर'नि इउपिपिएल दैदेननाय नैबे सरकारनि बबेबा मोनसे जायगायाव गेस्ट हाउस लुदों नामा जोंनो फोरमान होदो